फुंखा क्लाबनि जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। बाक्सानि 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय दावधारायाव जोनोम मोननाय फुंखा क्लाबा दिनै भारतनि उदांस्रि सानजों सोमोन्दो लाखिनानै समाज सिबियारि रुंसारि धरनीधर बसुमतारीनि मुङाव जोलुर गेलेनाय बादायलायनाय जागायबाय। मख'जाथावदि बे हाबाफारिया फुंबिलि समनि हारिमायारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों मेहेरगोनाङै जागायो आरो बे फिरफिलाखौ दिखाङो 63 नं साफागुरि बियाबनि एमएलए थानेश्वर बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारिनि उनाव साखाथियाव थानाय फरायसालि बडलेण्ड भेलिनि फरायसाफोरनि पेरेड आरो बन्दे मातरम मोसानाय आरो फुंखा क्लाबनि फिरफिला बिरहोनाय लोगोसे समाज सिबियारि रुंसारि धरनीधर बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावनायजों जागायो। फुंखा क्लाबनि आफादगिरि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे जोलुर बादायलायनाया रां बान्था जागोन आरो बेनि सेथि बान्थाया 20,000 आरो नैथि बान्थाया 15,000। फुंखा क्लाबा हारिमायारि फिरफिला बिरहोनायाव आलासिफोर लिंलांदों, बे समाव मा बुंगोन? साबायखर बावदों जोङो जोंनि दावधारा फुंखा क्लाबखौ। जे दिनैल' नङा, फुंखा क्लाबा जोनोम जानायनिफ्रायनो जोङो 15 आगस्ट बे उदांस्रि सानखौ लोब्बा लानानै जोंनि बे गोसोखां थावख्रि गयारि बे स्टेडियामाव बोसोरफ्रोमबो जोंनि ओनसोलनि जायफोर समाज सिबियारि सुबुंफोर दं बिथांमोननि गोसोखांथियाव आरो लोगोसे बडलेण्ड सोमावसारनायनि जोंनि मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव बे 15 आगस्टखौ थांखिनानै गेलेनाय राङारि बादायनाय बेफोर जायो। आरो दिनैनि बे 75 बोसोरनि बे मा होनो बेखौ डायमन्ड ना, बे डायमन्ड फोरबोआव आंखौ बिथांमोना लिंहरदों आरो माहारियारि फिरफिलाखौ दिखांनायनि जि खाबु होबाय आं बेखौ धन्यबाद बावदों, साबायखर बावदों बिथांमोननिसिम। जे ओनसोलनि समाज सिबियारि सुबुंफोरखौ बेबायदि मान होनो हायोब्ला ओनसोलाव रायजोनि थाखाय हाबा मावग्रा गोसो गुदुं सुबुं जों सोरजिनो हायो। बेफोर थांखिजोंनो जोङो बे फुंखा क्लाबखौ जोङो दाफुंनो हादोंमोन मोनसे समाव आरो दिनै फुंखा क्लाबनि मावनाय दांनायफ्रा थिग गोजोन लामाजों थांबाय दं। फुंखा क्लाब महरै नोंथांमोना ओनसोलनि लाइमोन गेलेगिरिफोरखौ माबायदि बरायगोन? आरो जोङो सानदों जे बे फुंखा क्लाबनि गेजेरजोंनो जोङो भारत हादराव मुंदांखा जानो हानाय गेलेग्रा जोङो सोरजिनो नाजादों। दा बेनि थाखाय रांखान्थियारि जा बा जोङो जोंनि फिजिकेल जि जों हेल्थ कपारेसन बेखौ जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो समाज सिबियारि माने कनसियास सुबुंफ्रा होबाय दं। दा दिनै जोंनि धरनीधर बसुमतारीया सासे बे ओनसोलनि सासे मोजां धोरोम सिबियारि सुबुंमोन आरो लोगोसे थांनाय बडलेण्ड सोमावसारनायनि 1989 मायथाइयाव बिथांखौ जों दावधारा इउनिट BPSCनि कनभेनर हिसाबै बिथांखौ बिबान जों होदोंमोन आरो बे हिसाबै बिथाङा बिबान रुजुबोदों। बेनि उनावबो जोंहा 1992 मायथाइयाव जोङो बेवहाय दावधारा एमइ स्कुल जों फसंदों आरो बे फसंनायाव बिथाङाबो सासे गोख्रों सोद्रोमा हिसाबै हाबा मावबाय थादों आरो लोगोसे जोंनि बेवहाय माखासे धोरोम अनुस्थान धोरोमारि जि फसंथानफोर जों गायसंदों बे गायसंनायाव बिथांनि बिहोमा दङ। आं गिबियावनो नोंथांमोननिसिम बावहरनाय थाबाय, मोजां हामलायहरनाय थाबाय। जोङो दावधारा फुंखा क्लाब हिसाबै जोङो बोसोरै जों बेफोरबायसानो जोलुर बादायलायनायखौ होबाय थायो। देग्लायबो गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो जोङो बे जोलुर बादायलायनायखौ जागायबाय। दिनै 15 आगस्टआव जों लोब्बा लाखिनानै जोंनि जि जोलुर बादायलायनाय बेखौ जोङो दिनैनिफ्राय जागायबाय। जोंहा गिबि बान्था हिसाबै दङ 20,000 आरो नैथि बान्था हिसाबै दङ 15,000 आरो जोङो बे गेलेनायनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो लुबैयो जाहाथे बे ओनसोलनि बयबो गेलेनो गोसो गुदुं सुबुंफोरा गेलेनानै ओनसोलाव बा जायगायाव बा हादोराव मोजां गेलेगिरि जाहैनो हायो आरो गासै ओनसोलनि हादोरनि बयनिबो जौगानायनि खामानि मावनो हायो आरो बर' हिसाबै जोङो बुहुमनि गेजेराव जोंखौ सिनायथि होनो हायो गेलेनायनि गेजेरजों, बेखौ जों लुबैयो। जोङो गोदान क्लाब हिसाबै जोङो गुबुन आयदाफोराव जोङो नांगौ बायसा जोङो बाहागो लानो हायाखै। मानो होनोब्ला जों क्लाबा जोङो नांगौ बायसा जोंहा रां रुफानि बा रांखान्थिनि जोंहा बे आंखाल जायो। बेनिखायनो जोङो फुटबलनि बादै जोङो गुबुन आयदाफोराव जों नांगौ बायसा जोङो बाहागो लानो हायाखै आरो अब्लाबो जोंहा साननाय दङ फैगौ बोसोरनिफ्राय जोङो बायदि बायदि आयदा एबा
गेलेमु आयदाफोराव जोङो बाहागो लागोन बेखौ जोंहा मिजिंथिनाय दङ। नोंथांमोना बे गेलेनायखौ सोरनि मुङाव होदों? जोङो बे गेलेनायखौ जोंहा ओनसोलनि समाज सिबियारि रुंसारि धरनिधर बसुमतारी बिथांनि गोसोखांथिनि मुङाव जोङो होनाय जादों।